बिराद गोथाव जादों लोगोफोर बिराद टेस्टि जादों बरिया हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय प्रटेक्टे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै फुङावनो दुगैस्र' लोबस्र' आरो दिनैथ' आरो समबार नालाय गियाननिगिरि बिमानि सारासातिनि फोरबो सान लोगोफोर ओंखायनो दिनै माने जा न'आवनो फुजा होयो आरो लोगोफोर बोसोरफ्रोमबो बेफोरबायसानो न'आवनो फुजा होयो आरो ओमफ्राय दायो होखांबायानो फुजाखौ आं माने ब्लगखौनो लानो सोलाबासैहाय लोगोफोर माबानाय समाव आरो खामानि मावनायावनो माने ब्लगखौनो लानो सोलाबासै ओमफ्राय ओरैनो माने देखायनाल' होनोसै आरो आङो लोगोफोर ओमफ्राय नै आङो रेडि जानायावसो नोंथांमोननो एसे देखायनाय जानोसै आरो ओमफ्राय नै जा थालिर ओरै ओजोंथ' थालिर गायो आरो लोगोफोर ओमफ्राय नै बिदि बाहेरायावबा गायोमोन आगोलाव ओमफ्राय देग्लाय माने डाइरेक्टनो माने इयावनो गायनानै ओमफ्रायो फुजाखौ होबाय आरो लोगोफोर नै जोंहा माने इयावनो आइ बिमा गियानगिरि सारासातिनि आसन दंखायो नालाय ओमफ्राय आसनावनो होना होखाबाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय लेखा सेखा बावखाबाय ओमफ्राय गावनि देलायग्रा मुवा बायदिसिना अलंकार होजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय फारसेथिं ओरैहाय लारि आरो ओमफ्राय खुलुमनाय थिनायफोरा जाजोब्बायानो लोगोफोर ओमफ्राय आं माने खुलुमनाय आरिनायफोरखौ लालायासै आरो एसेबां गोलाव खुलुमनाय आरिनायफोरा रेडि जाजोबखांनानै ओमफ्राय दा नै साहा लोंनाय लाहार फाहार लोगो फुङाव माने जेबो जानाय जायासै लोगोफोर उदैया खालि आरो बिराद उखैनाय मोनदों आरो उखैनायजों मानायजों ओमफ्राय नै दा साहा गथा लोंना हरनोसै आरो ओमफ्राय बुट जानोसै साहा लोंनोसै नै लोगोफोर माबा गेसाबो दासो जोबना होलायलांबाय नै बोराया फेथेंना होलायलांबाय बेसेरा मोनबावगोन जानो बियो साया इसर आइदैबो होनाखै हनै बिदि जायो नाहाय गोदौहांनायावसो गेसाबो जोबना होयो जारलासोहाय लोगोफोर नै दामनि दाम फेथें फुथें इसेबो गारा थोबसेबो गारा होननाय बायदि नै लोगोफोर गेसखौ माने फेथेंनानैनो माने साखिनिखौ फोमोनथारनोसै आङो नङाबा नै जेरावबो लांथावा अरदाबावबो लांथावा मायावबो लांथावा जाबाय आरो दाब गोदौहांबाय नै साया लोगोफोर नै साया गालांनो मायावनो ini saya ini salang no tanu salang no langgon nungba salang no nungba सरज'था गाननानै सरज'थाजोंनो हाबबाय आयै इसोर सानै गथ'नि गियानखौ आं नांलाहाय एसे लेथ्रायैनो हाबबाय ज'था गानना बिसिनायाव गाखोबाय आयै नायदो नै लोगोफोर आंनि फिसाला सानैया नायनाय नै सर सानैबो जेव जाबाय देखायनो जि दुस्थ'था दिनै मा ओंख्रि संखो दिनैथ' आरो ब्लग बानायावलाय मानो ब्लग बानायनायाव बिदि सल' खनना होनाय बिराद मिनिनो ओंखारो आंहा दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय लोगोफोर लावजो आलु आरो दिनैथ' जायाहाय लोगोफोर मोनजानाय बारायबाबो फुजा होबाय जेला बिमा सारासातिनि ओंखायनो दिनै माने लावजो आलु संगासिनो दं आरो लाव आलु मटर आरो लोगोफोर मिरामिस मोनबाय नै लोगोफोर लावजों आलुजों ओंख्रि मोनबायबो आरो नै बरिया टेस्टि आरो मटरबो होदो आरो नै बिजावजालियासो संदो लोगोफोर आं माने ओंख्रिखौ सङासै आरो ओमफ्राय नै बरिया टेस्टि नुखाबाय आरो ना ओमफ्राय नै लोगोफोर बिलाहि बाथोनबो एवदोंमोन आरो बेनिफ्राय आलु बाथोन नै दुन्दिया मोदोमफ्रुनो सामब्राम थाब्रां हाइजें आरो बायदिसिना होनानै लोगोफोर बरियानो मिरामिसनि खाजा आरो मिरामिसबाबो गोथावहाय लोगोफोर मिरामिसबाबो गोथावानो होनांसिगोन आरो माने लावजो आलुजों मटरजों बरिया संबाय आरो बिजावजालिया ओमफ्राय एसे साखिनानै नायनोसै आंखौ माने साखिनो होदोहाय लोगोफोर मा भिडिअ लानाया मिनिहोबायसो थायो भिडिअ लानाया माबा मिनिहोबायसो थायो लाजिलाय लांबाय आहासो नै दे जाखां लोंखां सिदि मोसौ बरलायनो होननानै ओंखारबोलायबाय आरो ओमफ्राय नै आइ बिखुमजो लाहाबो माने मोसौखौ जोंजोंनो जमा होयो नालाय आइयाबो फैदो ओमफ्राय नै बाल्थिं गंफा लानानै नै ओइ नै जायाना बिजावजालियाबो सासेया
मानो गस्ला गानबाखै आइ नोङो खर' लुबानो थां खर' लुबानो खर' लोबबा गस्ला गाना एसे मोजां इन्दि गाबिनायावनो एसे मोजां मोजां मानसि लोगो मोनो लामायाव इदि गान बिजामादैफोरानो लोगो मोनो ना मायो आइया जाहाना बिखुनजोआ गालान्थिथिं मोसौ बलायनो फैबाय थायोहाय एसे होनगारगारगोन बियो ओमफ्राय मा ओंख्रि जानायनिफ्राय ना बिलाहि आलु गोथावानोथ' मा होनदो नै गेदेरफ्राबो बलायना फैबाय मोसौ बलायना फैबाय नै जोंनिखै माने बाल्थिंजोंसो बलायोहाय लोगोफोर बाल्थिं लायै लायैसो बलायो मानो होनबा खाथियाव जोंनियाव दै मोना नालाय ओमफ्राय गेदेरफ्राबो बलायना थांबाय ओमफ्राय जों दायो दै खाथियाव आरो जों दा एसे दारासे हेलासि खागोन लायनो हेलासिबो खाबावगोन नाया मालाय हेलासि दामा दामि दङना जोंनियाव फिसासो जानो हायाखैनो जों दै लांनायाव हेलासि दामा दामि दङ नालाय आइया मुथासे लाबोगोन आरो दा अखा गोलैखायना नेहानमा गोखा नङाहाय हेलासिखौ गोखा मोनो नामा गोदै गोदैसो मोनलायलाङो बाराखौबा मोसौ बलायनाय फाजिनो नै लोगोफोर हेलासिबो मुथासे खाना लालायबाय आरो ओमफ्राय नै आब'मोनाबो ना हमबाय दङ ना गुरबाय दङ जाबो ना सारबाय दङ ओमफ्राय ओइ नै आइ बिखुनजो मोनाबो नाबो हमदो हेलासिबो खादो ओइ फैदो जाबायहाय गोखा बुस्थु खाबाय थाया फैदो जाबाय नै आंनो बेसेबा बुरजा खाखाबाय नै थापरखौ गाग्लिनाङा दै आगैमोन रिल्स लानोबा मोजां मोजां लानानै थां नङाबा फैसा होनांगोन हा नै लोगोफोर सिख्लाफोरा एकदम रिल्स बानायगासिनो आरो थापरावहाय नै बिराद मोजां मोजां गुफुर गुफुर माने